गाम्बारि फाइखि हान्जा थांना थादों गाम्बारि फाइखि हान्जा थांना थादों जों दिनै गान्धी जयन्तीजों लोब्बा लाफानानै जोङो जोंनि समाजखौ फोसाबनायनि थाखाय गाज्रि आखुनिफ्राय मोजां राहा लामा लानानै जाहाथे जोंनि आइजो माहारिफ्रा थांनानै थायो आरो गाव गावनि फिसाखौ मोजाङै थांनानै गियान लानानै गोग्गो समाजाव बाहागो लानो थाखाय जोङो सांग्रांथि होदों। जों लांखार जानायनिफ्राय सांग्रांथि होगोन आरो गोग्गो समाज दानायाव बयखौबो बाहागो लानो थाखाय जोङो खावलायदों। दिनै जिहेतु गुबुन गुबुन गामिनिफ्राय आइजोफोरा लोब लोब ओंखारबोदों इयुनाव माबायदि हाबा मावलांगोन होननानै नोंथाङा आसा खालामनो हायो दिनैनि दिनाव? दिनै जोंनि बे सालाकाथि दख'रानि मोनफ्रोमबो गामिनिफ्रायनो फैनानै जोंनि आइजो लोगोफ्रा बाहागो लाफैदों। इयुनाव आरो आं बिनिफ्राय साबसिन बाहागो लागोन होननानै आं आसा खालामदों आरो जोंनि गाम्बारि फाइखि हान्जा आफादनि बे साननाय आरो थांखिखौ जाफुंसारगोन होननानै आं आसा खालामदों। इयुनाव माबायदि गोख्रों खामानि मावनो सानदों? आरो जों दिनैनिफ्राय आरो बिनिफ्राय बांसिन जों गोख्रोङै खामानि मावगोन होननानै जों आसा खालामदों। सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों दाना होजानाय गाम्बारि फाइखि हान्जा बिथांमोननि बानजायनायाव दिनै 155थि महात्मा गान्धीनि जोनोम सान अर्थात अहिंसा मुलुगनां अहिंसा सान फालिनाय बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै गाम्बारि फाइखि हान्जानि बानजायनायावहाय जितु गोलाव हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। जोबोद मोजां मोनसे हाबाफारि जायनि गेजेरजों जोंनि जितु बर' माहारियाव आइजोफोर जेरावनाखि सांग्रांथि गैया बेखौ सांग्रांथि होनाय आरो दिनै बे हाबाफारिनि ओंथिया बे नङा जे माहारिनि बिफा महात्मा गान्धीखौ जोङो मान होआखै, जों बिथांखौ मान होदों, सन्मान खालामदों आरो बिथांनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखायबो जोङो आरज गाबदों। दा बाथ्राया बेनो 77 इयार्स माने इन्डिपेन्डेन्टनि उनावबो जेरावनाखि बै समाव माहारिनि बिफा महात्मा गान्धीया सारा भारतखौनो ब्रिटिशनि आइथिं सिंनिफ्राय उदां खालामनो थाखाय बिथाङा अहिंसा खान्थिजों जुजिदोंमोन आरो बिथांनि नाजानायावनो जोङो भारतआ ब्रिटिशनि आइथिंनिफ्राय उदांस्रि जादोंमोन। दा आफ्टार इन्डिपेन्डेन्टनि उनाव जोङो 77 इयार्स जोंनि भारतबर्षआव थानाय जिहेतु बर'नि माहारिनि आइजोफ्रा दिनैबो जों सेफटिखौ मोनाखै। एकमात्र जोंनि माखासे दुस्तामिफोर माखासे जोंनाव गाज्रि आखुथायनि मानसि थानायखाय जों जोंनि दिनै गाव गावनि आइजो माहारि बा फिसाफोरखौहाय दिनै जों सेफटि आरो सिकिउरिटि होनो हायाखै। दा उद्देश्यआ बेनो जे गाम्बारि फाइखि हान्जाया जोनोम जादों एकमात्र जोंनि आइजोफोरनि रैखना बेखनानि थाखाय। बेखायनो दिनै हान्जा सुरनायनि गेजेरजों मोननै मेसेजआ बेनो जे जायफ्रा गाज्रि आखुथाय खालामग्रा मानसि बिथांमोनखौ जोङो हुमखि होनाय, लोगोसेनो जोङो महात्मा गान्धीनि जेरै नीति आरो आदर्शजों अहिंसानि मोन्थोरजों जेबायदि भारतखौ उदांस्रि खालामदों, गाम्बारि फाइखि हान्जानि आदर्श आरो नीतियाबो बेनो जे अहिंसानि मोन्थोरजों जों जोंनि आइजोफोरखौहाय माबोरै जोङो सांग्रांथि लाबोनानै इयुन समाव जेबो रोखोम माने गिख्रंथाव गैयि गावखौनो मोनसे सेफटि एन्ड सिकिउरिटिजों जों जिउ खांनो हायो, बेनि मोनसे सांग्रांथि होनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। माखासे जोङो थट्सफोर माखासे जिहेतु जोङो साउटिंफोर थिग खालामनाय जादों जे बुहुमनि बर'फोर खौसे जा, लोगोसे आइजो माहारिखौ सांग्रांथि हो आरो जों न'खर गारना खारनायनिफ्राय गोजानाव था, गाव गावनि गथ' गथायखौ गारनायनिफ्राय गोजानाव था, गारना खारनायनिफ्राय आरो लांखार जानायनिफ्राय जों सांग्रांथि जानांगौ आरो बिनिफ्राय फानहैजानायनिफ्राय जों सांग्रांथि जानांगौ। दा बेबायदिनो जों गोबांथार माखासे जोंनि आइजोफोरनि थाखाय सांग्रांथि लाबोनांगौनि थाखाय जोङो बेबायदि थिग खालामनाय जों आसा फारिदों। गोबां जायगायाव गोबां समाव बेबायदि रेप केस मार्डार केस जालांबाय, निसा दौनानै सोरखौबा बुथारखोमाना गालांनाय, जोंनि आइजोफोरखौ जेरावबो बेरायथिंनो हायि माखासे थासारि जिथु खालामबाय, जेरावनाखि जोङो गावखौनो गाव मोनसे सेफटि गैयि फिल खालामनाय जायो। दिनै सालाकाथिनि सिङाव थानाय जोंनि गाम्बारि फाइखि हान्जाया बेखौ नुनानै जिरायना थायाखै, बरंस जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि आइजोफ्रा जोंनि गथ'फ्रा जेन मोनसे सांग्रांथियाव फैयो, गावखौ माबोरै सांग्रांथि लाखिनांगौ, गावनि सेफटि एन्ड सिकिउरिटिखौ बोरै खालामना लानांगौ, बेफोर गासैखौबो लानानै जोङो सांग्रांथि खालामनाय जादों। आरो जाय मोनफा मोननै जोंनियाव माखासे न'खरफोर दं जायफ्रा गाव गथ' गथाय थाखानानै गावनि न'खरखौ सिमफायनानै गारना खारो, बेफोरखौ जों सांग्रांथि खालामदों
जे गाव गावनि गथ' गथायखौ जेन' गारना खारा भबिष्यत जोंनि गेजेराव मोनसे सुस्थ' समाज दानांगौ जोंनाव जोंनि गथ'फोरखौ गुन गोनां सोलोंथाइ लाहोनांगौ आरो जौ जुवानिफ्राय जों मुक्ति मोननांगौनि थाखाय बे रेलिखौ खालामनाय जादों थांखिया मोजां आरो जों आसा फारिदों बे दिनै 2 नं मुराबारिनिफ्राय जागायनानै जितु नैबे सालाकाटि गोजौ फरायसालिनि गेवलां फोथाराव फोजोबफैनाय जितु रेलि बे रेलिनि गेजेरजों बेनो मोनसे जोंनाव गिदिरथार एग्जाम्पल सेटआप जाथों जे बेबायदि गाज्रि खामानिखौ जोंनि आइजो माहारिया बर' समाजा गाम्बारि पाइकि हान्जाया नेवसियो गाम्बारि पाइकि हान्जाया मुगैयो गाम्बारि पाइकि हान्जाया सोंखारियो बेनिफ्राय जोङो गोजानाव थानांगौ बेनिफ्राय जोङो बेबायदि खामानिखौ मावनो नाङा बे मेसेजआ जेन' जेरावबो थांथों आरो बेनो जोंनाव मोनसे एग्जाम्पल सेटआप जाथों जोंनि आइजोफ्रा जोंनि गथ'साफ्रा जेन' बायदिसिना सिदलि बिदलि खालामजाया बहाबा दोनखार जाया बहाबा फानहैजाया बहाबा लांखार जाया बहाबा जों देहायारि फालांगि खालामनायाव बाहायहैजाया बेबायदिनि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लादों उन समाव जों आसा फारिदों बेनि गेजेरजों माबा नङा माबा जोंनि गथ'फ्राहाय सोलायनाय फैगोन जोंनि इयुन जोलै गथ'फ्रा मोजां मोनसे सुस्थ' समाज दाफुंनायाव मदद खालामगोन आरो जोंनि आइजोफ्रा गासैबो बिथिङाव जोङो सांग्रां जागोन हाबा हारिमुआव बारायगोन रांखावरि खामायनो बयबो गोसो खालामगोन आं बेखिनिखौ दिनैनि जितु हाबाफारिनि गेजेरजों मिजिंथियो गोजोन्थों